Welcome back to the channel CHIKAN CREATORS YouTube channel नोंथांमोनखौ बरायबाय आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आंबो दासान्दि मोजाङै दङ सो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव आं YouTube नि मोनबा गोदान आपडेटनि सोमोन्दै बे भिडिअ बुंगोन सो बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय YouTube आ दासान्दि गोबां आपडेट खालामगासिनो दङ सो दिनैबो मोनबा आपडेट फैलायबाय सो बे आपडेटखौ आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों सो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो मोनबा आपडेटखौ मिथिनानै ला YouTube आ मोनबा गोदान आपडेट लन्च खालामदों जाय आपडेटआव दङ गिबियावनो दङ फार्स्ट आपडेटआव दङ मनेटाइजेशन टेब सिगाङाव जों मनेटाइजेशन टेबखौ क्लासिक भार्सनाव मोनोमोन बे क्लासिक भार्सनाव जोङो नोंनि साबस्क्राइबार आरो वाच टाइमखौ रोखायै नुयोमोन नाथाय दायो क्लासिक भार्सननि जायगायाव YouTube बेटा स्टुडियो फैबाय बे बेटा स्टुडियोआवहाय जों वाच टाइमखौ नुनो मोना बेनि थाखायनो जोंनि गोबां गोदान क्रिएटरफोरा सिन्था खालामदों जानो हागौ नाथाय नोंथांमोना जेबो सिन्था खालामनो गोनां गैया मानोना नोंनि वाच टाइमा 4000 जानाय लोगो बिथांमोना जाय YouTube खौ सालायो बिथांमोना नोंनि नोंनियावहाय मेल खालामनानै हरगोन नोंनि वाच टाइमा क्लियार जाबाय दा जों नोंनि चेनेलखौ रिभिउ लागोन बेनि उनावहाय नोंनि चेनेला मनेटाइजेशननि कारनाव इनेबल जायो ना जाया मास मोनसेनि गेजेराव नोंनो जों फोरमायहरगोन होननानै बिथांमोना नोंनो मेल हरगोन सो बेमोन मोनसे आपडेट नैथि आपडेट दङ प्लेलिस्ट बा लाइक जोङो साफ्रोमबो YouTube इउजार जाय क्रिएटरल' नङा नायग्रा बिथांमोनाबो जों गोबां भिडिअ नायो YouTubeआव बबेबा बा जाय भिडिअखौ जों नायनानै मोजां मोनो बे भिडिअखौ जों लाइक खालामो नङा होमबा बे लाइक खालामनाया मोनसे प्लेलिस्ट जाना थायो जाय प्लेलिस्टखौ दा YouTube आ प्राइभेटै दोनबाय माने बे प्लेलिस्टखौ प्राइभेट खालामनानै होनाय जाबाय दा बेमोन नैथि आपडेट दायो थामथि आपडेट दङ थामथि आपडेटआव कपिराइट क्लेम यूट्यूबार जाय क्रिएटर्स बिथांमोना गुबुननि मिउजिक बा सोरनिबा मिउजिक भिडिअ होनानै जुदि नोंनि चेनेलाव माबाफोर कपिराइट क्लेम फैबायब्ला बेफोर भिडिअ जाय भिडिअफ्रा कपिराइट क्लेम दङ बेफोर भिडिअ मोनसे एक्सट्राहै फिल्टार अपशन ओंखारगोन बेबायदियै अपशनाव थारमाने जायफोर भिडिअआ कपिराइट दङ बे भिडिअजों कपिराइट गोनां भिडिअ मोनसे एक्सट्राके फिल्टार बा अपशनाव जागोन दा बेमोन थामथि आपडेट उनावहाय ब्रैथि आपडेट हिसाबै दङ रिपस्ट सोरबा यूट्यूबार गोदानफोरा जायफोर यूट्यूबार गोदान बिथांमोना मोनसे सिगाङावनो साबस्क्राइबार कम समावहाय मोजां भिडिअ होदोंमोन नाथाय बे भिडिअ गोबां भिउ गैया साबस्क्राइबार कमनि थाखाय भिउ फैयाखै सो बे भिडिअखौ नों दायो फिन लाबोफिननो हानायनि मोनसे अपशन होदों नाथाय बेनि फिचारफोरा लन्च जाजोबाखै सो लन्च जायोब्ला जों मिथिगोन माबायदि फिचार लन्च जायो सो बेमोन ब्रैथि आपडेट उनावहाय जोबथियाव फाइभ आपडेटआ जाबाय मनेटाइजेशनाव जोंनो 1K साबस्क्राइबार आरो 4000 वाच टाइम नांगौ दा 1K साबस्क्राइबार आरो 4000 वाच टाइमाव जोङो सिगाङो आनलिस्टेड आरो प्राइभेट खालामनानै दोननाय भिडिअफोरनिफ्रायबो वाच टाइमखौ लानाय जायोमोन नाथाय दायो प्राइभेट आरो आनलिस्टेड खालामनाय भिडिअफोरनिफ्राय नोंनि वाच टाइमखौ लानाय जालिया दायो अनलि फर पाब्लिक भिडिअ जाय भिडिअखौ नों पाब्लिक खालामदों बे भिडिअनिफ्रायल'सो नोंनि वाच टाइमखौ लानानै बिथांमोना मनेटाइजेशननि कारनाव वाच खालामगोन सो नोंथांमोननो आं दिनैनि मोनबा गोदान आपडेटनि सोमोन्दै फोरमायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां नोंथांमोना फोरमायलां जाहाथे नोंथांमोननि थाखाय बबे मोनसे आपडेटआ मोजांसिन आपडेट सो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जय बर' हारिनि जय बाय